खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 नभेम्बर शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोजान लामा हान्थिनो खाबु मोनगोन, खुसिजों साग्लोबसारगोन। वृष राशि। गावनि थांखिखौ जाफुंसारहोनो गोसोआ थुलुंगाखांगोन, थांखिफ्रा जाफुंसारगोन। मिथुन राशि। गोजौ सोलोंथाइ लानो थांनायाव जेननांगोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोननांगोन। कर्कट राशि। माबा मोनसे बाथ्राखौ लानानै गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन, दाबसे जायगायाव थाथेरनो सुखुनाय नङा। सिंह राशि। गोब्राब नाजानायनि गोथार फिथाइखौ मोनफुंगोन, गोसोआ रंजाखांगोन। कन्या राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनाव रांखावरि खहा जागोन, जेंनायाव गोग्लैनांगोन। तुला राशि। नोंथांनि गोसोनि साननायफ्रा जै जागोन, गोजोन खुसिनि सान जागोन। वृश्चिक राशि। न'खराव धोन दौलत जोबस्रांलांगोन, साना जेथो गोनां जागोन। धनु राशि। गोबावनिफ्रायनो लुबैना थानाय मुवा बेसादखौ दिनै मोनफुंगोन, रंजा खुसिनो साना बारलांगोन। मकर राशि। नोंथाङा ओरैनो थानो गोसो जानाय नङा, खामानि मावबाय थानो लुबैगोन। कुम्भ राशि। बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन, सोमोन्दो बायलांगोन। मीन राशि। नोंथांनि मोनखानाय बिबाना जौगालांगोन, साना गाहामैनो बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लिनि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। क'क्राझारनि सिबि जुवेलार्सआ नोंथांमोननि थाखाय लाबोदों बाम्पार अफार। सना रुफा बायग्राफोरनि थाखाय धामाका अफार। सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 30 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारि नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों। लोगोसे सना बायग्राफोरनि थाखाय 1 ग्रामाव 500 रां खम बेसेनाव मोननो हागोन। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। नोंथांमोना क'क्राझार सिबि जुवेलार्सनिफ्राय आबुङै मिथिनोब्ला 9954273079 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।